गल गल दाना दाहाय गर्ल्सफोरनि फुटबल जोनाय जासिगोन फुटबल गेलेनाय बयसफोरनिया जोब्बाय दा गर्ल्सफोरनि नै Kanuni husidu, kuda baru nanga, iku baru nanga. Aduh, mau cijuhor. Sudah, gol sudah. Gol. Lana kalandu. Aste lang. Lasi lang mate. Ayo nali bang. Aste lana kar. Minggu mini ba minna. Sudah. Senap jangkar. Nah, gol. Amesa. Landu. Lana kalang. Passing. Suara ombak suara. Sudah. Musmus.
Sudah sudah. Posmika sudah. Mengbay bisoro nih mengnan sudah coba. दा टिफिन जाथ'बाय नै दसे हाफ टिफिन जाबाय मेंजोबाय नै गासिबो बल जोग्राफ्रा मेंबाय सानस्रि सान्दुंआबो बिराद गोसा दा हाफ टिफिननि उनाव जागायफिनसिगोन नै ओरैनो 5 मिनिट रेस्ट होबाय गेजेराव बिनिफ्राय जागायफिनबाय नै दा जागायफिनबाय नै लाना खारबाय Pasinggar Beri korban aja ya out जाबाय out Ayo di kali dah ni. Hands away, hands.
नैबेनाव सुप्रियानो हरदो सुप्रियानो जुलि सुप्रियानो नै सुप्रिया हारसिं दं बेबाव दे सुप्रिया हाबथारबायमोन एसेबावबानो आंना गल जाबाय सानहरदोंमोन हाबाखै गल जाबाय Seyfsin Badro जाबाय लांथार Seyde Sandonino hodo Sandonino bantai Langla sudah
द्र' जानायनि बिदिसो जोनांगौ दा सुप्रिया